मानाव गिदिर प्रमद बर' आदा बिथांखौ नोंथाङा गामिनिबो गावबुरा जा आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट जा आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै नाथाय अबा बिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन बे लाबावनायाव दंबावोमोन दा बेखौनो जों प्रमान खालामो जे इउपिपिएलआव प्रमद बर'आ रावखौबो फोथाया गावनि गाहाय नेहाथारिखौ फोथाया भाइस प्रेसिडेन्टखौ फोथाया रावखौबो फोथाया पावारखौ गावनो लाजोबनो लुबैयो इउपिपिएलआव दा मोनसेल' एजेन्डा दं रायजोखौ थगायनाय 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बिथांमोना खोथा बुंबाय थायो नाथाय आं रायजो राजानि सिगाङाव क्लियारलि बुंनो लुबैयो 125 एमेन्डमेन्टआ नर्थ इस्टआव 10टा 6 सिडिउल दङ जेरै त्रिपुरायाव मोनसे मिज'रामाव मोनथाम मेघालयआव मोनथाम आसामाव मोनथाम बे 10टा 6 सिडिउलखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिल बेयो पार्लियामेन्टआव 2019आवनो फैदों जे समाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन आरो बाव 125 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फाइनेन्सआ जायोब्ला बाव मोजां बाखि 9टा 6 सिडिउलनि थाखाय बिटिसिखौ मडेल खालामनानैसो बे 125 एमेन्डमेन्ट दिनै प्रमद बर' बिथाङा जिहेतु बिथांमोनहा रायजो राजाखौ 5 बोसोराव सिबियासै रायजो राजाया इउपिपिएलखौ रिजेक्ट खालामबाय नाथाय गावनि पार्टिखौ हमथानांगौनि सार्थआव सासेनिफ्राय सासे गुगाबोगासिनो दङ बिनि थाखायनो बिथांमोना 125 एमेन्डमेन्टखौ लानानै इसु खालामगासिनो दङ आङो गिबियाव रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो बे 5 बोसोरजोंनो बिपिएफनो पावाराव होनायनि थाखाय आरो बे 5 बोसोरखौ रायजो राजाखौ अननाय रायजो राजाखौ सिबिनायाव जों समायखौ मोजाङै आगार हरगोन गुबुनजों जानला मोनला नांलायनानै समायखौ जों नागार हरा मानोना रायजो राजाया जोंनो समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय बिपिएफनो भट होदों आरो समाजनि मोजां खामानि मावनानै जों समायखौ नागार हरगोन आं होनदों गोदोनो जेला प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन इंलिशआव मोनसे बाथ्रा दं वेयर देयर इज पिस देयर इज हैप्पीनेस एंड डिउरिं प्रमद बर' गभर्नमेंट नो वन वाज हैप्पीनेस बै समाव रावबो हैप्पीनेस नङामोन दिनै हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो एवरीबडी वन इज हैप्पी माने हैप्पी दे आर ऑल आर हैप्पी मानोना टीचार्स दे आर हैप्पी भेन्सार स्कुला सरकारि जानो थांगासिनो दङ कन्ट्रेक्टर दे आर हैप्पी बिकज बिसोरो खामानि मोनदों नङा होमबा लाइमोनफोरा दे आर हैप्पी बिकज बिथांमोनहा सुबिदा मोनदों सेल्फ हेल्प ग्रुप दे आर हैप्पी बिकज बिसोरो सुबिदा मोनदों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव सबनावबो गोजोननाय दङ आरो जेराव गोजोननाय दङ बाव शान्ति दङ प्रमद बर'नि सरकार समाव ना फोरोंगिरिया गोजोननायमोन ना कन्ट्रेक्टरा गोजोननायमोन ना जाति जनगोष्ठिया गोजोननाय दंमोन दा ओंखायनो बिसोरनि समाव अशान्ति दंमोन दा ओंखायनो दिनै बिथांमोना जिखि बुंबाय थाथों नाथाय रियेल पिस एन्ड रियेल हैप्पीनेस दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समावसो सोलिगासिनो दङ बिथाङा आं प्रमद बर' बिथांजों एबसुआव गोबाव सम खामानि मावनाय एबसुनि प्रेसिडेन्ट बे 12 बोसोर जादों गावनि लोगोफोरखौ प्रेसिडेन्ट जाबानो सुबिदाखौनो होआसै 12 बोसोर बे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हमथाना लाखिदों बिथाङा जे पावार हांगार बै समावनो आं बुजिदों आथिखालाव इउपिपिएलनि बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै दं रायजो सभानि एमपि जानानै दं दा आरो तामुलपुर समष्टियाव एमएलए बिजाथि गयबारि समष्टियाव बिथाङा एमसिएलए दिनै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जैगथा दंमोन नाथाय रावखौबो बिथाङा बिसास खालामा फोथाया पावारखौ लुबैयो दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबावदों मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांखौ नोंथाङा गामिनिबो गावबुरा जा आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट जा आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै नाथाय अबा बिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन बे लाबावनायाव दंबावोमोन दा बेखौनो जों प्रमान खालामो जे इउपिपिएलआव प्रमद बर'आ रावखौबो फोथाया गावनि गाहाय नेहाथारिखौ फोथाया भाइस प्रेसिडेन्टखौ फोथाया रावखौबो फोथाया पावारखौ गावनो लाजोबनो लुबैयो दा बिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआव गुगाबोगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जोंजों फैफिनबाय चन्दन ब्रह्म बिथाङा रिजाइन होबाय एबसुनि आवगायनि भाइस प्रेसिडेन्ट सानै गुनेश्वर गयारि आदाया इउपिपिएल रिजाइन होबाय बेनिफ्राय आरो जोंहा रबीन्द्र बसुमतारी आदा बिथाङा मा होनो रिजाइन होबाय बै समनि गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैफिनबाय आरो हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमखौ लानानै खामानि मावनायनि थाखाय सुबिदाबो होदों आरो जाय बिथांमोनहा इउपिपिएल नागारनो सानदों बेयावनो दा बाम्पार अफार सोलिगासिनो दङ जोंनि दोलोआव फै जों नोंथांमोनखौ बोजबनानै खामानि मावगोन उइदाउट कन्डिसन फै बेखौ जों खावलायनाय थाबाय आरो एमएलए इलेक्सननि उनाव इउपिपिएल थानाय नङा मानोना बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया जोंखौ बोजबदों इउपिपिएलखौ बोजबाखै आरो दिनै जोङो एनडिए होननासो गेलेनो नागिरदों थांनाय बाराव बिजेपिआ प्राय 5 लाखनि आसपास भट मोनदों एसे बारा मोनदों जोङो 7.5 लाख भट मोनदों
UPPL 6 लाखल' मोनदों BTC इलेक्शनाव दा BJPजों जों लोगो नाङोब्ला प्राय जोङो 70% भटखौ जों मोनदों दा ओंखायनो खुनु पथे UPPLनि केन्डिडेटफोरा MLA देरहाया मानोना BJPनि भटआ प्राय मा होनो 5 लाखनि खाथियाव BTC इलेक्शनाव जोङो 7.5 लाख भट मोनदों UPPL 6,16,000 भट मोनदों जों प्राय BJPजों जों लोगो नाङोबा 12 लाखनि खाथियाव 12 लाखनि बारा जाहैबाय जोंनि भटआ दा 12 लाख भट मोननाय UPPL 6 लाख भट मोननाय अबे एंगेलजों MLA गेलेबावनो नांगौ आदा दिपेन बर'आनो जा दिनै गबिन्द सारा मिथिखानायखाय आं गेलेया होनखाबाय आं गबिन्द बसुमतारी सारखौ साबायखर बावदों गोरों मेचुरिटि दं बेनाव जे फैसा थाखाखौ गारला खरसा खालामला जुजि बावला हाखानाय नङा होननानै दिनै गबिन्द बसुमतारी सारा मालाय साइड जाखाबाय दिनै UPPL खुनु पथे हाया जोंजों भट पेटार्ना जोंजों दं रायजो राजाया जोंजों दं दा ओंखायनो जों रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन रायजो राजाजोंनो सुबिदा होनायनि थाखाय आरो MLA इलेक्शनावबो जेरैबादि BTC इलेक्शनाव रायजो राजाया लोब लोब ओंखारनानै परिबर्तननि नामाव भट होदोंमोन एबारबो एप्रिलनि 9 तारिखआव रायजो राजाया लोब लोब बे ओनसोलाव जौगानाय भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय लाइमोनफोरखौ नायनाय साख्रि बाख्रि मोनहोनाय हा पाट्टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसा मोननांगौनि सार्थआव दुखियाफोरा IDS मोननांगौनि सार्थआव सिनियर सिटिजेन लेंग्राफोरा जास्टिस मोननांगौनि सार्थआव आरो जोंहा बिभिन्न लामा दालां स्कुल कलेज जानांगौनि सार्थआव BPFनि केन्डिडेटफोरनो भट होनानै BTCआव NDA हिसाबै 15टा बिसायखौबो देरहाहोगोन हाग्रामा महिलारि सारखौ गोहो गोरा खालामगोन BTCखौ गोहो गोरा खालामगोन बेखौ मिजिं थिनाय थाबाय BTCनि रायजो राजानाव